गोनांथार आरो बे मेलाव माखासे गोनांथार बाथ्राखौ सावरायनो नाजावनाय जादों। भेरगाव लेन्ड एडभाइसारि कमिटियाव जोंहा मोनथाम सार्कोला गोलैयो, कालाइगाव, खैराबारि आरो हरिसिंगा। गासै मोनथाम सार्कोलनिफ्रायबो जोंहा थोजासे बा जथेस्थ'खिनि रायजोफ्रा गाव गावनि हाखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन। बेखौ जोङो नायजोबदों आरो नायनानै जोङो मोननै बाहागो खालामदों। मोनसेया जाबाय फसंथानफोरनि थाखाय गोनां जानाय हा आरो मोनसेया जाबाय बेक्तिगत हा। दा फसंथानारि हाफोरखौ जोङो थाबनो बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव गनायथि मोननो थाखाय जोङो गाबोननि गेजेराव प्रप'जेलखौ हरनो जोङो नागिरदों। बेयाव गुबुन गुबुन थानसालि दङ, गुबुन गुबुन सत्रफोर दङ, गुबुन गुबुन गासै धोरोमनिबो बाहाय अनुस्थानफोरनि थाखाय आर'जलाइखौ गथायनायखौ जों नुदों। बाथौ थानसालि, सत्संग, मस्जिदफोरनि थाखायबो बाहाय फैदों। दा बिदिनो श्रीमन्त शंकरदेब सत्र बिथांमोननिबो माखासे प्रप'जला फैदों। दा बेखौ जोङो सावरायनानै बेखौ जोङो थाबैनो हरनो थाखाय जों थांखि लाबाय। आरो जिखिना इन्डिभिजुवेल, जिखिना गावारि हा मोननो थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन, बिथांमोननि जि लेखा बेखौ जों नायनो थाखाय साननैसो सम लाबावगोन। नायनानै जोङो बिटिसिआव बेखौबो दैथायहरगोन। आरो दिनै एसे दुखु नांदोंब्लाबो जोङो गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला माखासे जारिमिनारि जों दिनै थांखि लानाय मोनसे हाबाफारि जों लानाय बायदि जाहैबाय। मानो होनना बुङोब्ला बिटिसि जानायनि उनाव नैबे भेरगाव महकुमाया बाहाय जादों, भेरगावआव। नाथाय बिनि जि हा बे एलटमेन्ट मोनाखैमोन। जों बेखौ दिनै SDLDC बे मिटिंनि गेजेरजों बे एलटमेन्टखौबो होनाय जाबाय। बेखौ बिटिसिआव गाबोन समफोरनि गेजेराव लांगोन। खैराबारि रेभिनिउ सार्कोल, जाय रेभिनिउ सार्कोलनि गेजेरजों हाजार हाजार मानसिफ्रा हा मोनगासिनो दङमोन, नाथाय बे गावहानो हानि जि अधिकार एबा एलटमेन्ट बे गैयामोन। दा बेखौबो जोङो पास खालामदों। दा बेबायदिनो माखासे थाना, खैराबारि डेभेलपमेन्ट ब्लक बा बिदिनो माखासे गोनां गोनां अनुस्थानफोर फरायसालिफोरनिबो फैदों। दा बेखायनो बेफोर अनुस्थान प्रतिष्ठाननि प्रप'जेलखौ जोङो आवगायलांग्रोनानै बेखौ थाबैनो मावफुंना होनो थाखाय जोङो थांखि लानाय जाहैबाय। भेरगावआवबो मोनसे थानानि थाखाय बे हानि थाखाय एसे माबा जादों। बेखौबो जोङो सावरायगासिनो दङ। बिनि प्रप'जेलाबो फैदोंमोन, बेखौबो जोङो दैथायनाय जादों। बेबो एप्रुभ जानानै फैसिगोन। गासैखौबो जोङो नायनानै जिहेथु गोनांथार, बिनि थाखाय जोङो थाब मावबाय। आरो जोङो जुलाइ दाननि गेजेरावनो आरो लेन्ड एडभाइसारि कमिटिनि मिटिंबो जोङो जिरायगोन। आरो जोङो मोनसे एडभाइसारि कमिटिया मोनसे थांखि लादों मा, जे टाउननि थाखाय 1 कथा 10 लेसा हा बेखौ एलटमेन्ट होनाय जागोन जायखिजाया टाउनाव। आरो गामियाव थानायफोरनि थाखाय जोङो 1 बिगा बारि हा आरो 3 बिगा आबाद फोथार, गासै 4 बिगा हा एलटमेन्ट होनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो बेयाव मोनसे थांखिखौ सरजाबफादों जोङो, जे जाय सुबुङाव बा जाय न'खराव साथाम साब्रै सासेनि बारा एप्लाइ खालामदों, बियो गासिबो मोननाय नङा। सासेखौसो जोङो एलटमेन्ट होनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव माने माबायदि गुबुन हारिफ्राव बेखौबो जोङो नायदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खान्थिखौथ' जोङो बहुत सिनसियारलि जोङो नायखानांगोन। दा बेखायनो जों बेवहाय जोङो थांखि लादों जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवबो सोरबा एप्लाइ खालामनाय थानो हागौ। बेखौ जों मोजाङै नायनो थाखाय जोंनि बिखया मावख'गिरि बिथांमोनखौ जों खावलायदों। आरो बिथांमोनखौ जोङो साजेसन होदों। सोरबा नन ट्राइबेला ट्राइबेल बेल्टआवबो जुदि एप्लाइ खालामदोंबा, बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बानायनायनि सिगाङावनो बे जायगायाव थानाय जानांगोन। बिनि फोरमान बिलाइखौ बिथाङा होनो हागोन, नङाबा बिथांनि प्रप'जेला रिजेक्ट जागोन।